हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अलाव थुनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव भट होनाय समावनो सासे सुबुंनि जिउ खहा। थामथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिया मैया 7 मे खालार मंगलबाराव जालाङो। बे बिसायख'थिनि समाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि मोनसे भट मिरुआव भट होनाय समावनो सासे सुबुङा हरखाबै रुंसारि जालाङो। रुंसारि जानांनाय सुबुंखौ कारिगावनि हाबसा बसुमतारी होननानै सिनायनाय जादों। 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 34 नं निउ बासबारि गुदि फरायसालिनि भट मिरुआव भट होनाय समावनो हरखाबै हाबसा बसुमतारीया हार्ट फेल जानानै रुंसारि जानो गोनां जायो। बिथांनि बेफोरबादि जिउ गोमानांनायाव ओनसोल नाङैनो दुखु मोनहोयो। मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। मैदेरनि गाग्लोबनायाव थैनांनाय जाथाया गोदान नंलिया बुंनो हायो। हाग्रा ओनसोलाव बेबादि जाथाय जाफ्लेबाय थानायखौ खोनानो मोनसै। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा हाग्रा बिफाननि बेन्दोङाव थानाय आवजारगुरि गामियाव बे जाथाया जायो। समबारनि हराव हाग्रानि मैदेरा थालिर जाफैबाय थानायखौ बिहाव आरो बिजामादैया सानैबो होहरनो थांनाय समावनो गाग्लोबनानै बिहावखौ गोब्राब जोखोम खालामनायजों लोगोसे बिजामादैखौ बुथारलाङो। जखम जानांनाय बिहावखौ सुनिल बसुमतारी आरो जिउ खोमानांनाय बिजामादैखौ 38 बोसोर बैसोनि दानिराम नार्जारी होननानै मिथिनाय जादों। गोब्राब जोखोम जानांनाय सुनिल बसुमतारीखौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटी नारायण देहा फाहामसालियाव लांनाय जायो। हादराव थामथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिया 7 मे मंगलबाराव जानानै थांबाय। हादरनि सेथि खोलोबनि बिसायख'थिया 19 एप्रिल आरो नैथि खोलोबनि बिसायख'थिया 26 एप्रिलाव जानायजों लोगोसे थामथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिया मैया थामहिनबा 7 मे मंगलबार खालि जानानै थाङो। थिग बेबादियैनो बे थामथि खोलोबनि बिसायख'थिया हादरनि 12 रायजोनि गासै 102 बियाबाव जालाङो। बे लेखायैनो मैया आसामाव जोबथि हिसाबै गंब्रै बियाबाव गासै सा 47 बिजाथिफोरनि थाखाय बिसायख'थिया जालाङो। बियाबफोरा जाबाय फारियै क'क्राझार, गुवाहाटी, धुबुरी आरो बरपेटा। फुंनि 6 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 5 रिंगासिम जानाय बे बिसायख'थियाव क'क्राझार बियाबाव 74.24 जौखोन्दो, गुवाहाटीयाव 67.68 जौखोन्दो, धुबुरीयाव 79.70 जौखोन्दो आरो बरपेटा लकसभा बियाबाव 76.20 जौखोन्दो हारै भट सोनाया जानानै थाङो। बे थामथि खोलोबनि बिसायख'थिया आसामनि मोनब्रै बियाबफोराव गोजोनै जोबलांदोंब्लाबो क'क्राझार बियाबनि क'क्राझारनि बिगियान जौमा फरायसालिमानि भट मिरुआव भट थुनो फैनाय अभिजित देबनाथ मुंनि सासे सुबुंखौ पुलिस बिफाना हमनानै लांनायखौ लानानै दान्दिसे समनि थाखाय दुंहाव थासारि सोमजियो। बे जाथायखौनो लानानै पुलिस बिफानजों हाग्रामा महिलारीनि बिसि सेउलि महिलारीया दान्थे बिदान्थे जायो। बेजोंनो लोगोसे बिपिएफनि मावखुलिनि साखाथियावनो बिपिएफनि मावथि लैहोर लैहोरखौ गाग्लोबनायखौ लानानैबो दुंहाव थासारि सोमजिनायजों लोगोसे दुथांफोरखौ थाबैनो हमनानै साजा होनांगौ आरो हायाब्ला जोंबो जोंनि फारसेनिफ्राय एक्सन लागोन होननानै लैहोर लैहोरा दुंहाव बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी आरो बिथांनि बिसि सेउलि महिलारीया गावसोरनि बेसेन गोसा भटखौ देबोरगाव जौसिन फरायसालिनि भट मिरुआव होयो। लोगोसे 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरग'यारिया चिरां जिल्ला बासबारि गुदि फरायसालियाव आरो इउपिपिएल थामहिनबा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा चिरां जिल्लानि तांगाबारि गुदि फरायसालिनि भट मिरुआव गावबा गावनि बेसेन गोसा भट होनायखौ नुनो मोननाय जायो। गुफुर गरायआ गोजा जालांदों। बे जाथाया गहपुरनि जालुकबारि गामियाव जादों। साननैसो सिगां मानै गुफुर गरायआ गहपुरनि जालुकबारि गामियाव नुजाहैनायाव गामिनिनो सा 7 जन आइजोफोरा गरायखौ नुनानै इसोरा दैथायहरनाय गराय बुंनानै गामिनि रायजो राजाखौ लाना फुजा खालामनाय जायो आरो बै फुजायावनो गरायनि गोदोनायाव सेलें फालि, खर'आव सिन्दुर फुननानै होयो। नाथाय बेबादि जाथायनि सानबा जानायावनो गरायनि गुबै बिगोमाया ओंखारो। मख'नो गोनांदि साननैसो सिगां ममिन आली मुंनि सुबुंनि मानै फिसिजानाय गुफुर गरायआ फोथारनिफ्राय गोमादोंमोन आरो नागिरसेयावबो मोननो हायाखैमोन। नाथाय बै गोमानाय गरायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों गहपुरनि जालुकबारि गामियाव फुजा होबाय थानाय जाथायखौ नुनो मोननानै गरायखौ सिनायनानै रायजोफोरनि आखाइनिफ्राय 1000 रां होनानै लायफिननाय जायो। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै सानबाय। गोजोन्थों।